जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथां दानसोरां ब्रह्मआ प्रेसार स्ट्रक जानानै थांनाय 25 मेयाव अबथिरा रुंसारि जानानै थाङो। आफादगिरि दानसोरां ब्रह्मनि रुंसारि जानायनि उनाव जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मासिया लांदां जानानै दङमोन। दिनै सानजौफु 12 रिंगायाव जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावखुलियाव जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादा मोनसे मावफुं मेलनि गेजेरजों लांदां जानानै थानाय आफादगिरिनि मासिखौ आबुङै दाफुंनानै लानाय जाबाय। लेङाइ आफादगिरि सोरजिला औवारिनि आफादगिरि मासि लानानै दैदेननाय बे मेलनि गेजेरजों मुस्रि दिल्ली बसुमतारीखौ जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै सायख'नानै लानाय जायो। बे समाव गाहाय नेहाथारि मानिक बर'नि मोनसे फोरमायथि। जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां दानसोरां ब्रह्म बिथाङा थांनाय 29 मे 2021 मायथाइयाव हरखाबै रुंसारि जालाङो आरो बिथांनि रुंसारि जानाय लांदां आफादगिरि मासियाव थांनाय 7 जुन 2021 खालार खालि जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आव लांदां जानानै थानाय आफादगिरि मासिखौ सुबुंना लानो थाखाय बोसोनगिरिफोरखौ लानानै सावराय मेल मोनसे लिंनाय जायो आरो बे सावराय मेलनि गेजेरजोंनो जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जायनाखि लांदां जाना थानाय आफादगिरि मासि बे मासियाव फारियै मावबोबाय थानाय दानि लेङाइ आफादगिरि मानगोनां दिलीप बसुमतारी बिथांखौ आफादगिरि मासियाव गायसनना लानाय जादोंमोन आरो जायो। थांनाय मैया नोंथांमोननिनो लेङाइ आफादगिरि बिथाङा प्लेसमेन्टनि गेजेरजों जिहेतु आफादनि आफादगिरिखौ सायख'नाय बे सायख'नाय माखासे थुनलाइ आफादनि नेमखान्थिखौ बारनानै नोंथांमोननि जितु सायख'नाय हाबाफारिया जादों होननानै बिथाङा नोंथांमोननिसिम दुखु फोरमायदों। बेयाव नोंथाङा मा बुंनो सानो? बे बेलायाव बेखौनो बुंनांगोन जोङो 7 जुन खालार खालि जानाखि गाहाय मावख'आव बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि जथुमनि गेजेरजों लेङाइ आफादगिरि फारि मावबाय थानाय दिलीप बसुमतारी बिथांखौ सायख'नाय जायो। बे बेलायाव बिथाङा दानि अजद दिखांगिरि लेङाइ आफादगिरि धनेस्वर नार्जारी बिथाङा जोंनि आफादफोरजों एबा जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादजों बिथाङा लेङाइ आफादगिरिब्लाबो गोबाव सम सोमोन्दो लाखिगासिनो दंमोन। दा बिनि थाखायनो बिथाङा माखासे खोथाखौ मिथिनो थाखाय बर' थुनलाइ आफादनि जानाखि गोदानै सायख'जानाय आफादगिरि बे आफादगिरि सायख'नाय बिथाङा अजद होदों आरो बिथाङा दिनै जोंनि जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख'आव जानाय मेलाव बिथाङा गाव मैयानि जालांनाय जाथाय एबा प्रेस मिट होनाय खौरां मेल लिरथुमनानै जानाखि फोसावदोंमोन बिथाङा बेखौ निमाहा बिदों जोंनियाव आरो बे निमाहा बिनानै बिथाङा दिनै गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनानै बिथाङा फिन गावखौनो उइद्र' खालामना लागोन होनना फोरमायदों जोंनि गेजेराव आरो बे हिसाबै बिथांखौ उनाव जेन जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बिबानाव थानानै एबा गुबुन माहारियारि आफादफोरनि बिबानफोराव थानानै इयुनाव गोरोन्थि खालामा बेखौ जोङो थुनलाइ आफादनिफ्राय बिथांखौ बिथोन होदों आरो बिथाङाबो दिनैनिफ्राय जोंनि सायाव खोथा होदों जों उनफ्राव जोङो बेफोरबायदि गोरोन्थि मावा आरो आफादनि नेमखान्थि बायदियै सोलिनांगोन होनना खोथा होदों आरो बिनि थाखायनो खोथा होनाय लेखा जों बिथांखौ जनाई जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो लेङाइ आफादगिरि बिबानाव दोनथ'फिननाय जादों।